बिफाननिफ्राय आरो जोंनि बेयाव जेसेबां फोरोंगिरि आरो लोगोसे जोंनि PHE public हेल्थनिफ्राय सासे दंफायो आरो सासे लेक्सारार दंफायो जोंजों, जों आरो गासैबो फोरोंगिरिफोर। बेखौ जोङो जे बुहुमनाङैनो जे कर'ना भाइरासनि गिख्रंथाव प्रभाबा जेरावबो गोग्लैनानै जे बुहुमनाङैनो जे लकडाउन जानानै दं, बे लकडाउननि गेजेराव गोबां सुबुंफ्रा दिनै जोंनि एलेकायावबो गोबां बेबायदिनो आबाद मावनानै जाग्रा, सोरबा खामला मावनानै जाग्रा आरो बेबायदिनो सोरबा बिजनेस खालामनानै जाग्रा, बे लकडाउननि जाथायाव थांलाय फैलाय हाबा मावनो मोनाखै। आरो बेवहायनो जोंनि सिक्खा मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि निर्देश मथे दिनै जा हायो सार्भिसमेनफ्रा साफायाव बिदिनो साबा सुबुंनो अनुदान होनो हानाय बेबायदि माबाखौ हाबाफारिखौ मावनो थाखाय खावलायनायलाय जोंबो दिनै फोरोंगिरिफोर बेवहाय ज' जानानै जा हायो जों गासै जोंनि एलेकानि बे 100 जन सुबुंनो गासै जों बेवहाय सा 17 फोरोंगिरिफोर आरो बे सासे जोंनि मानगोनां 1 नं बाजुगाव आरो 2 नं बाजुगावनि फोरोंगिरिफोर आरो कक्साबारि बे एलेकानि जेसेबां सुबुंफोर दं बिसोरनो जा हायो बेबायदिनो साफायाव न'खरफायाव आरो अनसुंथाइ होनो थाखाय जोङो दा आखायाव लादों। लोगोसे बेवहाय जोङो होनो आखायाव लानाया जाहैबाय माइरं सेरबा, थाव गोथां, आलु, साबोन, दालि, बेखौनो जोङो होनो थाखाय आखायाव लादों। आरो नोंथांमोना होनो हानानै गोसोआव माबायदि गोजोनग्लायनाय फैदों? जोङो जोबोद गावखौ रंजानाय मोन्दों आरो गोसोआव मोजां मोन्दों जे जोंबो जे मावनानै मोनजायै सुबुंफोरनो मुथिसे ओंखाम होनो हानानै जोंबो गोसोआव जोबोद गोजोननायखौ मोन्दों। 400 আজি যি প্ৰেছ মিডিয়া আমাৰ ইয়ালৈ আহি আজি এই অনুষ্ঠানৰ বিষয়ে কৰিবৰ কাৰণে আমি বাজুগাঁও 1 নম্বৰ আৰু 2 নম্বৰ উত্তৰ খণ্ডৰ শিক্ষক আৰু লেকচাৰাৰ লগতে পাব্লিক হেল্থত কৰ্মৰত কৰি থকা সকলো মিলি আমি 17 জন একগোট হৈ আজিৰ যি এইটো লকডাউনৰ কাৰণে বিশেষকৈ আমাৰ এই গাঁৱৰ মানুহবিলাক প্ৰভাৱান্বিত হৈছে। ইয়াত বহুতো মানুহে ব্যৱসায় বাণিজ্যৰ লগত ওতঃপ্ৰোত সম্বন্ধ আছে, কৃষি কামতো সম্বন্ধ থকা তেনেকুৱা গৰীব ঘৰৰ বহুতো ফেমিলি আছে। এই লকডাউনৰ কাৰণে নিজস্ব কামবিলাক কৰিব তেনেকুৱা নোৱাৰাৰ হেতুকে আমি আজি সিহঁতক সামান্য পৰিমাণে আজিৰ এই অনুষ্ঠানৰ যোগেদি চাউল, দালি, তেল আৰু চাবোন, আলু এইখিনি তেখেতক দি আমি সহায় কৰিব বিচাৰিছোঁ। বিশেষকৈ এই পৰিয়ালত সামৰি ধৰিছোঁ আমি 94 94টা পৰিয়ালক আমি সাঙুৰি লৈ আজিৰ এই অনুষ্ঠানখন আমি কৰিবলগীয়া হৈছোঁ। বিশেষকৈ আমি ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ যে আমাক এইখিনি কৰিবৰ কাৰণে সুযোগ সুবিধা আমাৰ মাননীয় স্বাস্থ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক তেনেকুৱা ছাজেশ্যন দিছিলে। গতিকে আমি আজি খুব আনন্দিত। সমাজৰ কাৰণে আমিও যে শিক্ষকবৃন্দ একেলগ হৈ সামান্য এটা কাম কৰিব পাইছোঁ, সেইকাৰণে আমি বহুতো আনন্দিত অনুভৱ কৰিছোঁ। আমার আজি খুব ভাল পাইছি। এই গ্রামের মুরব্বীগুলা এই ধরো করোনা ভাইরাসের বিষয়ে এই যে চাউল, ডাল, আলু দিবার লাগছে, হ্যাঁ, তার জন্য আমার খুব আনন্দ। হ্যাঁ, এইটুকে দিয়ে আমি ধন্যবাদ দিলাম আর কি। আপনার নাম কি? জিতেন বর্মন। জিতেন বৰ্মন। এইখিনি পোৱাৰ লগে লগে আপোনাৰ মানে মনৰ পৰা তেখেতজনে দিছে, তেখেতৰ কি আপুনি ক'ব? তেখেতক মুই মানে তোমাক ধন্যবাদ জানালো, হ্যাঁ, গ্রামের হইয়া এইটুকুই আর কি। এতিয়া আপোনালোকৰ মানে কি অৱস্থাত আছিলে? আমার তো খুব কষ্টতে আসলে, বাজার নাই, হাট নাই, ধরো দোকান গেলেও পুলিশে কিবা কিবি কিবি কয়, হ্যাঁ, যার জন্যে। এই এঙ্কি দেওয়াটা মানে গ্রামে খুব ভাল পাইল আর কি। এতিয়া আমাৰ মানে গভমেণ্টৰ পৰা মানে BTC চৰকাৰৰ পৰা কিছু পাইছে নেকি আপোনালোকে? না, ইয়াৰ আগত তো কিছু পাই নাই। এইটো ইয়াৰ আগত প্ৰথম? কিছু পাই নাই, এইটাই প্ৰথম। আহ্বান কৰে নেকি আপোনালোকে মানে আহ্বান মানে গভমেণ্টৰ পৰা? কিবা যদি সরকারে আরো দেয় তাহলে পাবলিক খুব আনন্দিত হবে। হ্যাঁ। এইখিনি যেনিবা এতিয়াতো 5 কেজি কি মানে চাউল দিছে, এইটোতো কোনো 5 কাৰোবাৰ কেজি চাউল তো ধরো কারবা কারবা একবারে শেষ হয়, একদিনেতে শেষ হয়, তাহলে বাকি দিন আরো কি হবে? এইটা যদি সরকারে কিবা দেয় তাহলে পাবলিক আমার খুব খুশি হলে হয় আর কি। ঠিক আছে। ओमफ्राय बे अनसुंथाइ मोननानै नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनदों? बुंनोसै फंनैसो। बे समाव हाजासे हामबाय होनो बे गेदेर अननायखौ मोननायनि थाखाय। नैबे दिनै गाबोननि आथिखालाव जों गोबां दुखुआव दङमोन, खस्थ' दङमोन, आंखालाव दङमोन, अभाबाव दङमोन। माखासे समफ्राव जों खामला दामला मावनो हायैनि गेजेरजों जोंनि न'खरफ्रा गोबां खस्थ' मोनदों। नाथाय बे समावहाय जाय जोंनि गामि समाजनि जोंनि दिनै जाय गभमेन्टनि साख्रिफोर मावदों, जोंनि मानगोनां अनजाग्रा मास्टारफोर गावजों गाव खांलायनानै बेजोंनो मुथिसे माइरं, ओंख्रि, थाव, दालि, गोबां जोंनि देहाखौ जोथोन लानो थाखाय नांगौ बेसादफोरखौ जोंनो दिनै राननानै होबाय। बेनि थाखाय बिथांमोननिसिम हाजासे हामबाय होनायखौ दोनो बे जोंखौ अननायनि थाखाय। जोंहा गोबां न'खराव गोलैबाय अभाब आंखालाव, खस्थ'आव, गथ' गथाय खांनायाव, जिउ खांनायाव। दिनै बे समाव जों बेखौ मोननायनि गेजेरजों जोंनि जिउआव रंजानाय दं, गोजोननाय दं। जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आं बे फंनैसो बिबुंथिखौ बुंनानै धन्यबाद।